खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 जुन 2025 मायथाइ एबा 1 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बांद्राय जिंगासिनाय आरो नारसिननाय हुदाया नोंथांनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। गोसोआरि रोखाथिखौ लाखिनो थाखाय गावखौ सन्देह आरो आलौनायनिफ्राय उदां खालाम। दाहार बिग्रा सुबुंफोरखौ नेवसि। नोंथाङा नोंथांनि गाननाय जोमनाय एबा नुथायाव सोलायनायजों नखरनि सोद्रोमाफोरा दुखु मोननो हागौ। खामानियाव गावनि गोरोन्थिफोरखौ सिमान लानाया नोंथांनो मुलाम्फा होगोन। नाथाय बेखौ सुद्रायनो थाखाय नोंथाङा बेखौ बिजिरनांगोन। नोंथाङा जायखिजाया सुबुंनाव निमाहा बिनांगौ जाय नोंथांनि थाखाय खहा जादों जानो हागौ। गोसोआव लाखि दि बयबो गोरोन्थि खालामो, नाथाय मूर्खफोराल' बेफोरखौ फिन खेबसे खालामफिनो। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन नाथाय बेसेन गोसा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। नोंथांनि जुलि जानाय जिउआ दिनै खुसिजों बुंफबगोन। मिउचुएल फान्डफोराव रां थिसननाया दिनै मुलाम्फा गोनां जागोन। दिनै गुबुनखौ नायनानै राहा लानो गोख्रै दाखालाम। बे राशिनि फालांगियारि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। जाफुंसारनायनि थाखाय बोहैनाय दैयाव नालेंखर गोजावना ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। नाङै खरसा खालामनाय आरो सोलो गोनां राङारि सानथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा मावख'आव उफ्रा सम हगारो, अब्ला बेयो नोंथांनि नखरारि जिउआव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। मोजां मोनलायनायनि नोजोरजों बेयो मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायगोन, जाय गासै नखरनि थाखाय जौगानाय लाबोगोन। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना मावख'आरि अनजिमाफोरा बुजिनो गोब्राब जानो हागौ। जुदि नोंथाङा माबाफोर गोरोन्थि खालामोब्ला। गोबाव समनि उनाव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोबां सम बारहोनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां। कर्क राशि। दिनै नोंथाङा फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि गावखौ फोथायनाया दिनैनि सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। दिनै मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। दिनै जेबो गोनो गोथो गैयाजासे गावनि गोसोखौ खुलायै बुं। दिनै नोंथाङा नखरजों ओंखाम जानो थाखाय बायजोआव थांनो सानथांखि लानो हागौ। नोंथांनि जुलि जानाय जिउआ दिनै रंजाथाव जागोन। इसोर शिबनो गाइखेर बावनाया नोंथांनि नखराव खुसि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। गावनि बिमा-बिफानि हेफाजाबजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां जानायाव जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा सिनाय मोनै सुबुंफोरजोंल' नङा नाथाय लोगोफोरजोंबो सांग्रां जानांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि आंगोखौ गोसोखांहोगोन। बेयो वेब डिजाइनारफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। आबुं गोसो होनानै खामानि माव, जेरै दिनै नोंथाङा जोंनो हायो। माखासे सुबुंफोरा गुबुन हादोराव थांनोबो खाबु मोननो हागौ। नोंथांनि गेजेराव माखासेया मोनसे गोलाव दावबायनो गोनां जानो हागौ, जाय जोबोद गोब्राब जागोन, नाथाय बेयो जोबोद मुलाम्फा गोनांबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव जागोन। बे राशिनि सिङाव गोबां हायुंआरि कम्पानिफोराव खामानि मावग्राफोरा दिनै जौगानायनि खाबु दं। साख्रि गैजायैफोरा दिनै साख्रि मोननो हागौ। सासे गोबाव समनिफ्राय गोमानाय लोगोआ हरखाबै नोंथांनि न'आव फैनो हागौ।
बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान आरो मोनसे गिदिर बाथ्राया गोबां मुलाम्फा होगोन, जायजों न'आव मोनसे गोजोन आबहावा सोमजिगोन। साननि खाथियाव आरज गाब आरो नोंथांनि नखरनि हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथौ गोजा। तुला राशि। गावनि लिरथायनि सायाव नोजोर हो आरो बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा कमिसन, मुलाम्फा बाहागो एबा रयेल्टिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बांद्राय लोगोआरि सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय थोजासे जानथाय लाखि। गोसोआरि दावराव-दावसिया नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। सोरजिलु आखुनि हाबाफोराव नांथाब। गोबां सोरजिलु आरो थुलुंगाया नोंथांखौ गुबुन मोनसे फिथाइगोनां सानसिम लांगोन। मानसिफोरनि आखाय होनाया हाबा जानाय जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै खाफालआ नोंनि फारसे थागोन। नोंथाङा गोबां साननिफ्रायनो जाय खामानिखौ फोजोबनो सानगासिनो दं, बेयो दिनै रावनिबो हेफाजाब गैयाजासे जोबगोन। दिनै गुबुननि खामानिनि सायाव बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। बे राशिफोरनि थाखाय जाय ससियेल नेटवर्किंजों सोमोन्दो दं, बिसोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नखरजों गुबुन हादोराव दावबायनो सानथांखि लानो हागौ आरो बे दावबायनाया गोसोखांथाव फोरमान जागोन। रलिनि तिलक फुननाया नोंथांखौ मोनफ्रोमबो नाजानायाव जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। धनु राशि। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। बेयो जानो हागौ दि दिनै नोंथाङा नोंथांनि न'आव एबा बेनि खाथि-खाला माखासे गिदिर सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि मोजां मोनजाग्राया नोंथांनि दिदोमथि गैयै आखुनि थाखाय नोंथांजों गोरोबहोनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। मुंदांखा सुबुंफोरजों गोरोबलायनाया नोंथांनो गोदान बिथांखिफोर आरो सानस्रिफोर सुबुरुन होगोन। जुदि नोंथाङा हमदांनो हायो दि फिथायफोरा नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामाखै, अब्ला नोंथांनि सानथांखिफोरखौ फिन बिजिरफिननाय आरो सुद्रायनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि साना पजिटिभिटिजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि आखुजों गुबुनफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोनो हायो। नोंथांनि सुथुरफोराबो दिनै लोगोनि आखाइ फोलावगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों सावथुन नायनो थाखाय बायजोआव थांनो सानथांखि लानो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे मोजां कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिनाय मोननो हागौ। गावनि मोजां मोननाय जिउ लोगोरिजों सम हगारनाया नोंथांखौ नोंथांनि सोमोन्दोआव खाथिसिनाव लाबोगोन। मा दुर्गानो गोजा खुन्दुं जासिनाया नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि। जुदि नोंथांनि सानथांखिया बायजोआव थांनानै रंजानायब्ला, नोंथांनि समा मिनिनाय, रंजानाय आरो गोजोनजों बुंफबगोन। रंजानाय आरो समायना बांहोनायाव गोनांथिनिफ्राय बांसिन सम दाबाहाय। माखासे सुबुंफोरा थारैनो सामलायनो हानायनिख्रुइ बांसिन मावनो समायखिरा लायो। बैसोर सुबुंफोरनि बागै बाव जाय खालि गोग्गानो रोंगौ आरो जेबो फिथाय होआ। जुदि नोंथाङा मोनाबिलियाव लोगोफोरजों बायजोआव थाङो, अब्ला हरखाबै नोंथांनाव मोनसे सानस्लाबै रमान्स फैनो हागौ। माखासे मावफारियाफोरा गोबां गोनांथार आयदाफोराव नोंथांनि खामानि मावनाय रोखोमजों खुसि नङा, नाथाय बिसोरो नोंथांनो खोन्थानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय जोबोद जुनिया जागोन। नोंथाङा सानसे रिलेक्स थागोन। बेजों लोगोसे दिनै मावख'आव मोनसे मख'जाथाव आयदानि सोमोन्दै थिरांथा लानांनो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनि रुजुनायाव साबसिन जागोन। दिनै नोंथांनि न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन।
दिनै नोंथांनि खुदियानि थाखाय जुलिनि थांखि फैनो हागौ आरो हनुमान चालिसा फरायनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।